नै आंहा दिनै बेवाइ लाहानाव थांनो रेडि आलासि जानो थाखाय थाइजौ गोमोन लाबाय गाखिर आयं फिसामोननो ओमफ्राय आनारस थाइनै लाबाय ओमफ्राय नै खान्थाल थाइबा लादो फिसा फिसा गोमोनथार आरोना बाबाया न'निगोन हारसिं न'निगोन इयो एन्जराबो नै हारसिं थासिगोन खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय आं दिनै हाजो गुदियाव बेवाइनि न'आव बिनानावमोननाव आलासि जानो थांनो ओंखारलायबाय माने जोंहा आयं फिसा जेवजा सानै जोनोम जादोंना बिसोरो बोसोरसे बारबाय ओमफ्राय दाख्लै बावै माने बिराद जन्दिस लोमजानाय जादोंमोन दा एसे हामबायनो ओमफ्राय दा माने बिराद गरम जादोंना गरमाव माने मा जागोन मा लोंगोन जागासिनो दङनो थाइजौबो गैया बिसा खान्थालबो गैयानो ओंखायनो आनारस गोथांबाबो लाबो संख्रि बानलु होनानैबाबो जाथारगोन होननानै आनैया ओरैबायदि बिहरगासिनो आरोना बिनिखायनो आङो दिनै आनारस आरो थाइजौ गोमोन गोथां खान्थाल गोमोन लाबाय दा जाहैलायनोसै बेवाइनि न'आव ओरैबायदि जानो लुगैखादों आरोना सान्दुं गोसायाव गरमाव खांख्लिब दांख्लिब मा जागोन मा लोंगोन एकदम आं दा थांनानै थाइजौ गोथांखौसो रुखिनानै जाहोग्रोगोन आरोना बिनि उनाव गोमोनखौ जानो होगोन ओरैबायदि गोदै थाइजौ गोमोना आरो खान्थालाबो ओरैबायदि गोदै माने फिसा फिसा अब्लाबो बिराद गोदै टेस्टिथार आरो खान्थाला स' लोगोफोर बयबो नायलांबाय थादोलाय जों थांबाय थानोसैलाय रानि फिसामोननाव मोनफैबाय लालानि ले सना आरो नै सना नै तातान आयो मादि नायदावसोदो सासेयालाय सासेया रानि आयो दललद फाय सना फाय सना खानायाबो जि मोजां जागोन बिसोरनि स्लिम स्लिम जागोन सिद्दा सिद्दा मालाय हेलो बेवाइ लाहानाव मोनफैबाय आनारस लाबबाय थाइजौ लाबबाय खान्थालाबो जि फिसा फिसाखा थाइजौ गोथां गोथांखौ नै हानानै जाग्रोमारबाय आरोना जि टेस्टि जाखादोलै न' गोथावथार जा बेसां जानो गोथाव गोथाव लांबावगोनबा जोंनि रानि सना नै गोदोनि बायदि माइब्रा बिदै लोंनोसै भाजा लालायलायनानै आरोना माइब्रा बिदै जि गोथावखा गोदै नै दा रानि सानैया जि गिदिर गिदिर जाबाय सना इथि नाहरलाय बाबा मामा सना लानि सना रानि मोननो थाइजौ लाबदोंमोन खान्थाल गोमोन थाइजौ गोमोन रानि मोना जानोनो हाया होमबाबो थाइजौ गोमोनखौ जाबायना सना न' जाबाय जाबाय जि आराम नायखादो जोंहा बिनानावनि फिसाजो सानैबो जुरुवा जेवजार ना 1 बोसोर जाबाय थाबायनो रोंथ'वाखै आरोना रोंसिगोन सानैबो जि लोमजाबाय थादोंमोन ओंखायनो नायनो फैदो सना दुम्बुलु दे मबाइल दाम दे ट्विन बेबी दोनों लड़की है टाटा दे बाय बाय ले रानी सना बाय बाय टाटा सासेया टाटा होगासिनो मालाय टाटा बाय बाय आबौआ बड'लेण्डआव पाग्ला जागासिनो नोंसोरखौ बा रानिया जि बरिया नायदो नालाय खानाय बिरफुंलायनाय नायदो मालाय रानि सनाया जालायदों लाजिदों सना हाय दे टाटा बाय बाय
बाय आबौआ जि फाग्ला जादों नोंसोरखौ गोसोखाङै खाङै मारासो गरम बन्द जागोन जादों आबौआ नोंसोरखौ नायनो फैनो थाखाय सना बुजि मोनदों नोंबो बुजि मोनदों हा एखेथार आंथ' सिनायथारनाय नङा सानैखौबो देरबाथाय नाङा नाङा इलाय भिडिअ जाबाय थादो सना दानो सिनायमोना बिसोरखौ सना थांनिसै बाय बाय होनदे टाटा आयो टाटा होसोदो मालाय रानि सना टाटा दे टाटा ओइ बा Lani Chona, tata deh, tata, bye bye, bye bye, deh. Wah, saksiखौ मानबायनाय नो खायहाबो मानबायदो. Tata, bye bye. Bye bye Sona, bye bye. Niti. Bye bye. Nay Sona, nih. Tata, bye bye. एखेथार सानैबो बुनै हा गारि सालायगासिनो रे सना रे आयु एखे जिर'स कपि सानैबो टाटा थांसै टाटा बाय बाय टाटा बाय बाय टाटा दे थांसै Bye bye.